दिल्लीयावनो UPPL नि सरकार दं जेरावबोथ' गैया बे UPPL नो भुट होनानै जोंहा जेबो लाब गैया नोंथांमोना गावबा गावनि भुटखौ नस्थ' खालामनाय जागोन बिसोरो जाय पार्टिजों एलायन्स जादों कंग्रेसआथ' मालाबाबो सरकार दानो हाया कंग्रेसआ सरकार दानो हायाबा UPPL आबो सरकार दानो हाया जुदि देरहायो अब्लाबोथ' लाब गैया अलरेडि BTC गभर्नमेन्टआ जाबाय दा BPF हाग्रामा सारनि दैदेननाय जिथु सरकार BTC गभर्नमेन्टआनो हाग्रामा सारा दैदेनबाय दंबा दासो 6 माह थांदों आरो बेसे गोलाव सम दंबोयो दैदेनलांनो आरो दा BJP दो एलायन्स जानानै जायखिजाया माने आसाम एसेम्बलि इलेक्सनखौ गेलेदो आरोना बेयावथ' जायखिजाया देरहाखागोनानो ओमफ्राय सरकारखौ BJPआथ' दाफिनखागोनानो गतिके BPF नि सरकारा थाफिनगोन दिनै बिथांमोना UPPL जेसेबांखि मानसिफोरखौ थगायनो नाजाथों गावसोरो माने MLA SMLA माबा माबि जानो नागिरथों बिसोरो जानो हाया मानो होनबा दिनै BJP सरकारा अलरेडि देरहाबा UPPL नि सासे देरहानाय केन्डिडेटखौ बिसोरो माने MLA होआ MLA खालामा होआबो खालामाबो मा दरकार दं जायखिजाया बिसोरो माने लांनानै MLA खालामहैनो जेबो दरकार गैया गतिके नोंथांमोना बाराद्राय सिन्था सरसा खालामनांगौ जेबो गोनांथि गैया नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भुटखौ नांगोलनि सावगारियाव ज्राम थुनानै हो 9 तारिखै भेजाल सेस आरो हाग्रामा सारखौ गोहोगोरा खालामबाव जोब्बाय